14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव BPFनि गेदेर खहा। खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव गासै 15 नखरफोरा BPFखौ नागारनानै UPPLआव गोरोबफैदों। BPFनि गासै 15 नखरा हुलु हाला खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव हाबफैदों। नंगौ, बारहुंखाजों दंफां लाइफांफोरनि बिलाइफोरा लांदां जालांनाय बायदिनो BPF दोलोआबो थारैनो गासै जायगायावनो लांदां जानो थांगासिनो दं। थारैनो हाग्रामा महिलारिया गावनि BPF दोलोखौ सामलायनायाव फेलें जादों नामा? आथिखालनि थासारिखौ नायोब्ला थारैनो 14 नं चिरांदुवार बियाबाव फैगौ BTC बिसायख'थिसिमाव BPFनि मददगिरिफोरा थाहैनाय नंला नामा? सानफानि उनाव सानफा BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा BPF दोलो नागारगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिं बिसिदैसि सिंनि बाथाबारि गामियाव गासै गं 19 नखर एबा BPFनि मददगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनानै BTCनि बारग'लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथांनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव गोरोबफैयो। नुजाथिनायाव दिनैहाय नैबे बाथाबारि गामियाव माखासे BPF सोद्रोमाफोरा सारजों जयेन जादों। थारैनो साबसे जयेन जादों? साबसेमोन 19 जन सार। बे जाहैबाय बाथाबारि गामिनि। बेवहाय जोंनि BPF आंखौ समर्थन होग्रा माखासे मानसिफोर दङमोन। दा बिसोरखौनो हुलु हुला गामि एसे हल जों सोजोबबाय। 19टा परियाल 19टा नखर बिथांमोनहा दिनै UPPLआव आंजों जगदान जाफाबाय। सारखौ माने BPFनि गोबां दैदेनगिरिया बुङो माने UPPLआव बिथाङा जेबो फ्लट मोननाय नङा, मोनसे डास्टबिन बायदि बाहायगोन। जोंथ' गावजों गाव बिदिनो बुंलायखायो। बे जाहैबाय प्रपागान्डा। आंखौ डेमेज खालामनानै जोंनि फुराना BPF आंनि लोगोफोरखौ बोरै हमथानो हागोन बिनि स्ट्रेटेजि खालामनानै बेखौ प्रपागान्डाखौ होदों। आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो? आं BPFनि नेतामोन, दा UPPLआव फैबाय नालाय UPPनि नेता जाबाय आङो। आरो जोंनि माकसादालाय माथो? जोंहा समाज सिबिनांगौ, खामानि मावनांगौ, रायजो राजाफोरजों ज' थाफानांगौ, बिसोरनि सुख दुखखौ जोङो नायनांगौ। मेइन इसुआथ' बेसो। आसा नंगौ। दा दिनैनि थारिखआव जोङो BTC सुक्ति जाजेननायनिफ्रायनो जोङो दङमोन BPF दोलोआव। बिनि थाखायनो दा जोङो जोंनि एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारा दिनैहाय BPF नागारनानै दिनै UPPLआव फैनायनि खारना जाहैबाय जोङो खौसेयैनो जोङो बर' हिसाबै जोङो जयैनो खामानि मावलांनो होननानै दिनै सारा BPFखौ गारनानै UPPLआव जगदान जाफैबाय। दा जोङो सारजोंनो बै समनिफ्रायनो BTC सुक्ति जोनोम जानायनिफ्रायनो जोङो दङमोन। जयै जयै जों खाम्फा सारजोंनो जों मावफायोमोन लोगोसे। दा बिनि थाखायनो सारानो थांबायबा जोंनिनो आसल खुन्थिया सालसिरि खुन्थिया सार खाम्फा बरगयारि सारानो थांबायबा जों मालाय मानो थाबावनो? सारानो जोंखौ मदद होयो, जोङो सारजोंनो जोङो गनाय जायो आरो जों उल्था जोङो सारखौ जोङो रिसपेक्ट होफिननांगौ दायथ'आनो जोंनाव थाबाय। दा ओंखायनो सारजों लोगोसे जोङो UPPLखौ जोङो BPF नागारनानै जोङो UPPL दोलोआव दिनै जयैनो खामानि मावलायनो होननानै जों दिनै आगान सुरबोदों। दा बिनि थाखायनो जोङो बर' हिसाबै जोङो बर' माहारि हिसाबै जोङो देश आरो बिदेश जाबौथियाव नाहरजोबनानै डेभेलप एन्ड आनडेभेलप बेफोरखौ नाहरजोबनानै जोङो दा दिनै रोखा नुबाय। दानि BTR सरकारनि चिफ प्रमद बर' साराबो दिनै खोब बाख्नायथाव दिनै डेभेलपमेन्ट खामानिखौ मावबाय थानायखौ जों नुबाय थादों। आरो डेभेलप होननाय बुस्थुआनो दिनै नङा गाबोन सानसेनि जाया, लासै लासै लासैसो जालाङो बे जोंनि खामानि मावनायफ्रा। जाहाथे जोङो बेखौ जोङो सार प्रमद बर'खौ जोङो रोजा रोजा जों सारखौ जोङो मदद होयो। आरो जोङो सारनि जेसेबांनाखि BTRआव मा जादों मा जाया अभाब सभाब सुरुतुफ्रा दिनै आगोलावहाय जोंनि BPF दलावबो माखासे मावबोनायफ्राबो थिगैनो दङमोन। खिन्थु दा जोङो मोनसे दलाव थाबाय थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानै जोङो BPFखौ नागारनानै दिनै UPPLआव जयैनो बा खौसेथियैनो खामानि मावलायनो होननानै जोङो दिनै ओंखारबोबाय। आरो जोङो हाबनायजों BPF दोलोखौ नागारनानै UPPLआव दिनै जयेन जाबाय। दिनै 11 थारिख। दा बेवहाय जोङो हाबनानै आरो ओंखारफिननाय जोङो खुनु राहाखौ जों नुहुराखै। आरो जों बेबायदि जोङो बेबायदि गोसोबो मानसि नङा। खारना जाहैबाय जोङो माखासे जों बहुद सिन्था खालामनांगौ गोनां जायो। जा गथ' गथाय खांनांगौ दङ, फरायनाय बेला दङ। दा बेवहाय
दिनै आंनि फिसा बा सोरनिबा फिसा दिनै क्लास 9, 10 फरायबाय बा HS फरायबाय बा पिउ पास जानानै थाबाय दा बेफोरनि फिउचाराव जाहाथे जोङो माखासे सरखारनिफ्राय खाबु बे जेनेबा बेखौ मा होनो अनसुंथाइ एबा सोलोंथाइनि बिथिङाव जाहाथे साख्रि बाख्रि नागिरनांगौ जायनि खारनाव दिनैहाय माने जोंहा बहुद प्रब्लेम जायो ओंखायनो जाय रुलिं गभर्नमेन्ट सरखार बेजों नोङो सरखारजों सिनायजानाय नङाबा फिउचाराव माने जोङो आन्दायहैगोन दा बिनि थाखायनो जोङो जयैनो जोङो सरखाराव थानोसै होननानै जोङो दा दिनै आगान सुरबोबाय साबसे जइन जादों दिनैहाय आंनि पेपारावथ' दा टटेल माबा दङ 19टा मानसिया दिनै न'खर 19टा न'खरा दिनै UPPLआव बिपिएफखौ नागारनानै जगदान जाफैबाय फैबावनांगौ दं नामा आरो फैबावनांगौआथ' हाजार दङ फैबावगोन नैबे सप्तायावनो मिनिमाम 100नि बारा जाबावगोन बे सप्तायावनो ओंखारगोन बाय जोङो दिन थारिख लानानै आरो आंनो गोसो जानानै बाइक गंसे जेने थेने सोरजिनानै जाबौथियाव आंनि एक्स मेम्बार दङ आदा सुकुर सिं मुसाहारि बेखौ लानानै आरो माखासे जोंनिनो आरो फंबाय अरुन दङ बे बिथांखौबो लानानै जोङो गामि गामि हाबनानै जोङो एसे रायज्लायनो जों बेखौ नोजोर थिदों आरो जों बे खाबुखौ लाबाय थागोन जाहाथे जोंनि UPPL दोलोआ जाहाथे दुरबलाव थाया जोङो खौसेथि मावलांनो होननानै जों आगान सुरबाय थेंक इउ